जानोसै मादैया हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाबो गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे नेटखौ दाबाव दे ओमफ्राय सनाफोरनि मादैया बेरफुंजानिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय बिदिनो नायलांसै मा देखायलांनो हायो देखायनायाथ' मा बे संनाय खावनाय जानाय बेनोसै मादैना मा गोदान जेबो कन्टेन्टआनो गैया संसार जानाय नालाय बुरि नालाय अबावथो मा देखायनो हानो लोगोफोर नायलांदो सनाफोर बिदिब्ला दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै बयबो आरो लोगोसे सापर्ट खालामलायदो बोराया बाजाराव थांदों ओमफ्राय लोखि फुजा जानोसै ना लोखि फुजा खरस खालामनो थांदों ओमफ्राय आंहा आराम न'आव थानो मोनदों फुङाव थांबाय आरो बोराया ओमफ्राय नै सासे बै जारौनि इउटुबाव नुदोंमोन आङो इउटुबाव नुनानै बे दख'नाखौ हलसेल होननायखाय बे दख'ना दखानाव थांदोंमोन आं बौ बाजारनि खाथियाव ओमफ्राय थांबाय बे आब'मोननि दखानसो ओमफ्राय नै बेखौ लाबोसाबबाय आङो बेबायदि गोजा कालारनि दख'नाखौ मास्राइस बायदि लोखि फुजायाव गानोबा लांफाय सनाफोर मादैनि दखानाव बे दख'नाखौ मादैया कफि होसनबाय आलुखौ एवग्रोनानै लानानै फिसावा आयो मा लाना फैखो आयो आं बोरायाव अन्थाव बाथाव लाब अन्थाव बाथाव आयो सना नैहाय लोगोफोर आंना बोराया मा खाथि गासा माला होनदों बिफा लाबोखाबाय बेखौबो थाइगिरखौबो ओमफ्राय नै प्रसाद लाबोबाय आयौ माइथाइ लाबोजोबखाबावबाय आयै आंनि हौवाया जि बानायनो रोंबायलै गाइखेरखौ लोंनो लाबोग्रा फुजा लाबोग्रा थालिरखौ हाथा मोनब्रैसो लाबोखो बुरजा लाबोबाय मोननै हाथा मोननै ओमफ्राय लोगोसे मा लाबोदों नै आयौ मा बुस्थु बेलाय आयौ खय थाखानि लाबोखो आंनि फिसा हौवायालाय आयै नैहाय लोगोफोर खुसेंग्रा लाबोदों आंनि बोराया आयै आंनि जानो लुगैनायखौ नों मारै मोनथियाब्रा मारै लाबोखो नोंलाय आयौ नायलाय नै खुसेंग्राया आयै फाजा एवजानोसै दे बिफा दानो आयौ मासि मोजां नै आयौ खारजोबबा मा जानांगौ नै सनाफोर आयै साइनसैलै दानो जानोसै खय थाखानि मोनबोआ बिफा 100 आयु खमानो जाबावदोंसो दे बारा दाम जाबावाखै 100नि एफा बुरजा मोनदों नै लोगोफोर फाजा एवनानै जानोसै मादैया आङो माबा दाबुखौ गारबावा दाबुखौ गारा आङो गांल' गारगोन खिल' गारगोन दाबुखौ गारा बे आथिंखौ एसे गारनोसै स्रेम एवनानै जानोसै लोगोफोर नैबे खर'आवबो थायो दे खुसेंग्रानि माबाया बे खर'आवबो थायो खर'खौबो गारनांगौ लोगोफोर खुसेंग्रा लोगोफोर अनलाजों खुसेंग्राजों संनो नागिरदों मादैया सोर अनलाजों खुसेंग्राजों जाफेरो कमेन्टआव हरबानो जाबाय ना लोगोफोर मादैया दिनै अनलाजों खुसेंग्राखौ नोगोद मोजां स्रेम एवगोन आं मोदोमफ्रुलायनाय अनलायाव मोदोमसोगारो खुसेंग्राखौ मोजां एवबा अनलानि दै होबाय सनाफोर अनला खुसेंग्राखौ एसे फाजा एवबावबाय आं ओंख्रियाव बांद्राय उन्दैफ्रा जागोन ना जाया आरो हेल' सनाफोर मादैया नै जानायाव लोगो मोनफैफिनलायबाय मावै दाङै ओमफ्राय नै आंना ओंख्रिया जा मजेदार जि गोथाव खुसेंग्राजों अनलाजों कफि आलु लाब्रा आरो बानलु बाथोन सिफ्लेनोसै ओमफ्राय खुसेंग्राखौ एसे फाजाबाव खुसेंग्रा फाजाखौ जाग्रोनोसै मादैयानो आथिंबो गाराखै नै सनाफोर आथिं खुसेंग्राया जेबो गारजाया खिल' गारनानै जानांगौ खिजों आङो बिराद गोथाव सनाफोर ओमफ्राय नै बानलु थबसा मोनसे सिफ्लेबाय आङो दुन्दियाजों अनला ओंख्रियाव बानलु
बाथोन सिफ्लेबा बिराद गोथाव मोनो लोगोफोर सोर सोर अनलाजों खुसेंग्राजों जाफेरबाय लाइभआव फन लायनो हाबो मा होनो कमेन्टआव लिरहर वाव ओहो गुदुंथार टेस्ट खालामखाबाय आं ओरैबायदि गोथाव जाखादों नै अनलाया जि गोथाव मोदोमदों बेरे फिसाजों अनलाजों संनाय बायदि गोथाव मोनजादों र' मालाबा बेरे फिसाखौबो आङो अनलाजों जागोन गुदुंखा सोनो लुगैनाय हाथालालै लोगोफोर मादैया दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो अननानै गासिबो भिडिअखौनो नायलांजोबदोलाय ओमफ्राय आंबो जानोसै जानो हागौ आं जागोन नायनो हाया नोंथांमोन नायबानो जाबाय नै आथिं गाराखै आरो आथिंबो गाराखै होनलाबाय हर खुसेंग्राखौ आथिं गारनाङा बिदिनो जानांगौ दानि गथ'फ्राबोथ' रावबो मोनजाफेरा खुसेंग्राखौ आंना फिसाजोआ मारै जानांगौसो होनदों गिदिरा बरिया बिराद गोथाव मोनजादों सनाखौ दुन्दिया बाथोनाबो गोथाव सेम मोनजादों बेहा एसे गुरै जाबाय ओंख्रि संबाय नालाय खुसिया ओंख्रिखौनो बावलायथारबाय आङो आंहा मोनसे बुस्थु बावलायबायना नोंथांमोन दै लाबोलाय आंनो मा खुसिया आलुआबो गोथाव जादों Thank you. दैयाबो जि गोथाव खुसेंग्राबो गोथाव खफि आलुआबो गोथाव भुटाननि खफि लोगोफोर भुटाननि खफिया जोंनियाथ' खफिया मा मोनजायो मिथिगौ ना बोरैबा मुलि मोनामोना जोंनि खफिफोरा ओमफ्राय बिसिना मालाय जेबो मोनामा खफि मोदोमखायो बोरैबा मोनसे मोजां जोंना हारसानि बाहादुरि आरो बे गोलावफोरखौथ' आरो मा रायलायबावनो माबा होनो सिनेमाफ्रावसो देखे खाथ्रासि खिलारियाव बेरेनो माबानि खुसेंग्रानि सिङाव थानाय मानोबा सिङाव थानाय जोंहा बेखौनो जायोना बरिया गोथाव जादोंलै फाग्लासो जागोन खुसेंग्राजों माबाजों मा होनो अनलाजों मालाबा दाख्लै लाबोबानो आंनि हौवाया खुसेंग्राजों अनलाजों जानो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आंसो सङाखै टाइम हास्लाबैनो दिनै संथारबाय ओमफ्राय
गुदुंथार दाबो सुवाखै गुसु जानाय बे गामलायाव लादोंमोन आं इंलिसनि मा होनोथाय खुसेंग्राखौ आरो आसामिसनि हिन्दीनि मा होनो मोनथिनाय मोनबा रायलायगौमोन आं सनाफोर सोर मोनथिगौ खुसेंग्राखौ इंलिसनि मा होनो हिन्दीनि मा होनो खोन्थाहरलाय कमेन्टआव बानलु देनायानो बेहाय आलौदों आं अनला ओंख्रियाव बानलु गोथां देबासो बानलु गोथां होबासो गोथाव मोनो बानलु गोरानजों गोथाव जाया अनलाया